खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेराप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय दाख्लैबावहाय जोङो संजिता बसुमतारी बिनानावनि मेगननि अपारेशननि थाखाय माखासे फाइनान्शियेल हेल्प बा मदद मोननो लुबैनानै भिडिअ बानायनाय जादोंमोन बेवहाय बिएम सेराप चेनेलाव मोनसे भिडिअ होदोंमोन आरो प्रकाश नार्जारी इउटिउब चेनेलाव मोनसे भिडिअ होदोंमोन बिएम सेराप चेनेलाव होनायखौ नोंथांमोना मिथिखागौ जों बेवहाय मदद बिदोंमोन नोंथांमोननिफ्राय जे फाइनान्शियेलि जे बिथांनि मेगननि अपारेशन उन्दैनिफ्रायनो जि मेगन नुवाखै बिथाङा फरायनायावबो फरायनो थाखायबो मोनासै बिथाङा मेगननि थाखायनो आरो बिनि गेजेराव प्रकाश नार्जारी इउटिउब चेनेलाव होदोंमोन जाय फाइनान्शियेलि मानसिफ्रा बिराद मदद होदोंमोन बिथांमोनखौ गोसो गोरबोजों आं खुलुमहरनाय थायो जे बिथांमोना फाइनान्शियेलि मदद होदों बै समाव 47,000नि गोजौआव थांबायमोन आं आप टु डेट खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव प्रुफ देखायदों मानो होनोब्ला जायफोर मदद होदों बिथांमोननि माखासे बेयाव हिस्टरि बेखौ नोंथांमोना आपडेट होनांगौ बे गोनांथि बिनि थाखाय आं बेखौ होदों रायजो राजाफोर दाख्लैबावहाय होनायफोरनि आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाबावनि नै जों आप टु डेट आरो खेबसेबाव दिनै फिन आरो होबावनो नागिरदों बेखौ दिनै बिएम सेराप चेनेलाव आं आपल'ड खालामनानै होदों केमेराखौ बे खाथियाव लाबोनानै होदो बेखौ नै 50,000 नैबे 47निफ्राय दाख्लैहाय देखायदोंमोन नालाय स' दिनै 47,564 निसिम जादोंमोन नालाय दिनै आं बिनिफ्राय देखायबाय नायदो गासै बेसेबां जाखो आं नोंथांमोननि सायाव देखायगोन आं दा बुंथ'वा आपडेट एसे जुम माबा खालामनानै हो खाथियावनो नुनायनि फेसा बेवहाय एसे प्रब्लेम माने जोब्बाय खम जाबाय सिगाङाव आप टु डेट दंखायोमोन नालाय ओमफ्राय नैबे गोदानाव लानो गोनां जाबाय एकाउन्ट नाम्बारखौ नाय खेबसेबाव संजिता बसुमतारी बिनानावनि एकाउन्ट नाम्बार बियो एकाउन्ट नाम्बारा जाबाय 740301001794 आरो बिनि गेजेराव IFSC कोडआ जाबाय UTBI 0RRBAGB दा माखासे मानसिफोरा कनफ्यूज जायो IFSC कोडआवहाय आरो लोगोसे बेवहाय नै आप टु डेट बेयाव नुनो हाबाय बेयाव 64,826 सिम सफैबाय आरो बिनि गेजेराव लास्टआव जोबथायावहाय 72,687 दासिमहालागै 72,687 सिम सफैबाय आरो दाख्लैबावहाय रणबीर बसुमतारी ब्रादारा बे माने सिमोनसापुरि साइडनि नामखौ आं सावगारियाव देखायना होनि नैबेखौ जुम एसे खोन्थाना हो 5,000 थाइसे बिथाङा हरदों आरो बिनि गेजेराव नोंथांमोना जायफोर बिथांमोना मदद खालामदों जेसेबांखिनि डनेसन होदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो आरो लोगोसे दाख्लैबावहाय मदद होफैदों होनना बुंदोंमोन नै आदैया खोन्थासिगोन आदै सोर मदद होफैबावदोंमोन दाख्लै मदद होफैनाया बे लालमाथि साइडआव हरगोदाव साख्रि मावग्रा आरो बे इउटुबाव नुनानै आंनि दुखु जारलाखौ नुखांनानै गोसोआ सहायनो हायैनि आंनि सायाव अननाय फैदों बे अननाया जाहैबाय हारसिङैनो बियो 5,000 थाखा रां ओमफ्राय दख'ना गांथाम ब्लाउस गांथाम गामसा गांसे आदानि नामा जाहैबाय मा नाम हा सुदु बसुमतारी फट'फोर थानायबा मोजां बिथांनि स्क्रिनाव हानो हागौमोन सुदु ब्रह्मआ अननानै होफैनाय जादों अके ओमफ्राय आरो सोरबा होफैबावदों नामा ओमफ्राय बिनि उनाव मामा जोंनि 31 नं सिडली समस्थिनि दानि केन्डिडेट गोदाना गावनो आंनि न'आव फैनानै बियो 10,000 रांखौ आंनि फिसाजो सन्जितानि अनसुंथाइखौ बे 31 नं सिडलीनि समस्थिनि इपिपिएलनिया आच्छा बे जयन्त बसुमतारी सारा सारा होलांदों आच्छा मैया फैदोंमोन आच्छा ओमफ्राय बिनिफ्राय आरो सोरबाफोर दंबावो नामा बिनिफ्राय गैथ'ला एबसुनिफ्राय एबसुनि 1,000 होलांदों जागोन दे स' रायजो राजाफोर दायो जोंनि आखायाव दङ साननो थाङोब्ला ओरै 72,000 जाबाय लानजायखौ बेखौ नांथ'ला ओमफ्राय बिनि गेजेराव मैयाहाय जुदि 10,000 माबाया होलांदोंबा जयन्त सारा होमबा 82,000 जाहैबाय आरो लोगोसे 5,000 ओरै होबावदोंब्ला होमबा 87,000 गासै टटेल जाहैबाय आरोना स' 1 लाख जानो 13,000 नांबावगौ जुदि नोंथांमोना मदद खालामनो गोसो दंबावोब्ला प्लिज अननानै नोंथांमोना स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल खालामनो हागोन लोगोसे स्क्रिनाव एकाउन्ट नाम्बार होबावगोन नोंथांमोना बेवहाय मदद खालामहरनो हागोन ओमफ्राय बिनि गेजेराव जोंनि डनेसन भिडिअ खालामनाया दिनैनो बे जोंनि थाखाय जोबथा जाबाय आरो बिनि थाखाय जायफोर मदद खालामदों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थायो नङा होमबा मादैया फंनैसो बाथ्रा बुंनो हागोन नामा सन्जिता गथ'नि थाखाय जोङो दुखु जारला जानानै फैसा एसे बिनाया रां एसे बिनाया जायनाखि नानिनो हरदों बेफोरो रोजा रोजा साबायखर थाबाय बेनिफ्राय आं मा होनबावनो होननो रोंला आङो ओमफ्राय खुलुमनाय थाबाय जा एसे अननानै सोरबाफोर हरबावोबा नोंसिनि दया धर्मसैबाबो होनजोबनो रोंला आङो लेखा रोङै दे जेबो नङा दे
मादैया बारा रायज्लायफेरा नालाय ओंखायनो बारा रोङाखै अब्ला आं बयबो जयैनो रायजो राजाफोरखौ खुलुमनाय थाहरबाय जे नोंथांमोना मदद खालामनायनि थाखाय बे बिनानावखौ स' थेंक इउ स' माच रायजो राजाफोर नोंथांमोना जायफोर मदद होदों आरो स्पेसियेलि जयन्त बसुमतारी सार आरो लोगोसे बिथाङा 10,000 हारसिङैनो होदों आरो लोगोसे दाख्लैबो नै आदैया खोन्थाखाबाय औ आरो लोगोसे बिनि गेजेरावहाय जायफोर रायजो राजाफ्रा होदों रणबीर बसुमतारी ब्रादार ओमफ्राय हुसेन सार बिथांमोना गासिबो जेसेबांखिनि मदद होदों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय खुलुमबाय